हाय लोगोफोर नोंथांमोना नायनागोन नै जोंना मन्दिराव सेंग्राफ्रा बैसागुआव मोसानो थाखाय रेडि जाजोब्बाय आरो खावसे फैनो दंबावो आरो सिख्लाफोरा फैयाखैनो नैखैबो खावसे दं बिथांमोना नै ओरैजायबो खावसे दं मेरे मेरे नोंथांमोना जोंनि बैसागु मोसानायखौ नायनोबा नोंथांमोना नायलांबाय था लामा ओरै नै सेंग्राफ्रा दामखौ लागासिनो दं ओरैनो सानैसो हेल' गाइस नोंथांमोना नै दामखौ लाबायनायखौ नायनो थाखाय नोंथांमोना रेडि जा जोंनिखौ आसला वेलकाम टु माय इउटुब चेनेल बेस्ट ब्लगार बस बिथांनाबो मोनसे चेनेल दं नोंथांमोना एसे साबस्क्राइब खालामनानै बिथांनिखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन लागाव आसोलफोरा नायनाया माबायदि नुयो सोरनि मालियो बिराद नालि सोरनि मोजां नुदों ना सोरनिलै नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्ट खालाम गावस्लाबना हो जोंनि चेनेलखौ 이거는 치칸가. 이거는 치칸. 이마다. 어렵지 않나?
Salai balik ke malam malam kan salai balik ke sinh ra bấy sự lão niên mày phá